बांसिन सक्सेस जे बे फार्स्टा बोसोरावनो जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। सुखे गासिबो गोरोन्थिफोरखौ निमाहा होदोलै सिनाय मोनैयाव आङो जनफ्लांबाय आं बयखौबो दंफां लाइफांफोरखौबो साखि लानानै दिनैनिफ्राय बिसिगि खाबाय माने बन होनानैसो बिसिगि खायो आरो। This land belonged to its first peoples, the Borokachari civilization, the Dimasa kingdom, the Sutia kingdom, the फाथै जरा, गय जरा, फैसा खुस्रा आरो जेवारि लगायनानै दिनैनिफ्राय सुखे आं बयखौबो दंफां लाइफांफोरखौबो साखि लानानै दिनैनिफ्राय बिसिगि खाबाय। जाहाथा बाजाराव फानलाबायनाय दंफां बनखौ बायनानै अर सायोबा जायफ्रा मानिया ओरैनो हारसाफ्रा बला होनो, बर'आवबा मा होनोथाय दा हाजोआव आं बिसिगि खानो थांसै आरो नायलांदो। गासिबो हाजो नै हाजोआव मानो फैदों नै बे थाव धुप दं नै गासिबो हाजो जाहाथा बन बायनानै अर सुलाबायना माने सोरबा मानिनाय मानि थायो आरो बन बायनानै अर सायनायावनो मा जादों। बन बानायनो बन मोखाङा साननै सानथामावनो मा जाखो जाहाथा माने बन बायलाबायनानै अर सायनाङा आरो माने बावराना बला होनो बला दंफां बे गासिबो हाजो गोजा आरो नै बे हाजो सायाव फैनो गोनां जादों नै मानो थाखाय बे हाजो सायाव नै माने बला दंफांजों बिसिगि खानो थाखाय फैनो गोनां जादों नै एकदम उफाय गैया। रनजित दाया बन खागासिनो दं बे रनजित बर' आरो दा बन मुथा खादों बे हाजोआव नागिरनानै फैनो गोनां जादों बिसिगि खानो डक्टरजोंबो हामबावासो बा गोदोनि जुगा दंना गैया नै गोदोनि जुगखौ जों गोसोखांनांगोन आरो बे हाजो गोजौआव मानि थाखाय बिसिगि खानो फैनो गोनां जादों बन फाननायखौ लाबोनानै अर सायनायावनो सोरबा मानिनाय सोरबा मानियै थायो माने बला दंफां होनो सोरबाया बावराबो होनो खोमा मानियाबाथाय मोखाङाव एलार्जि जानाय बायदि जाजोबो आरो। गोदान आलासि नैबे लामानि बै नुहुरनाय गामिया आंनि गामि बुंनो थायो आलो गोजोन बै सोमखोर गामिया आंनि गामि।
थाइजौनि बारि आयो सारि सारि बिफां लाइफां जिरि जिरि बोहैनाय दैसानि मुङा दुनालि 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 बेनो आरो दुनालि दैसा दौला होनो बर'आव मा होनोथाय सिनाया रायजो राजाफ्रा बे दंफांखौनो अर सायफ्लांबा मानसिनाव मोखाङाव एकदम बुजोबो आरो बे दंफाङानो नैबे मुरायानो बिराद हाजो गोजौआवसो फैदों बेखौ नागिर फैदों आरो मुरा गुदियाव थाव गोथां एसे होनांगौ बेयाव जेवारि बुहुद गय फाथै जरा दं ओमफ्राय बे बनखौ बेबायदि बन बायनानै लाबोना बन खालामो आरो बे बन थाखानानै बन जनफ्लङो नालाय बुंनो हाबोगासिनो आरो सिनाय मोनैयाव बन जनफ्लंबाय बनखौ लाबोफिनबाय आरो जेवारि गय फाथै फैसा खुस्रा होनानै आं दिनै सिनाय मोनैयाव मालायनि फाननाय बनखौ बायनानै जनफ्लांदोंमोन दिनैनिफ्राय आं बिसिगि खाबाय बे बन जनफ्लांनायाव गोरोन्थि जादोंबा आंखौ निमाहा होदो आं दिनैसो सिनायनो मोनबाय दिनैनिफ्राय आं सुखि जाबाय मालायनि बन फाननायखौ सिनाय मोनैयाव आङो बायनानै जनफ्लांदोंमोन जाहाथे आंनि गोरोन्थि जानायाव निमाहा होयो आं फाथै जरा गय जरा फैसा खुस्रा आरो जेवारि लगायनानै दिनैनिफ्राय सुखियो आं बयखौबो दंफां लाइफांफोरखौबो साखि लानानै दिनैनिफ्राय बिसिगि खाबाय गासिबो गोरोन्थिफोरखौ निमाहा होदोलै सिनाय मोनैयाव आङो जनफ्लांबाय दा आं नै बन होनखाय लाबोफिनबाय दिनैनिफ्राय सानैजों सुखि जाबाय आंनि मोखाङाव बे नोंनि साजा होनायखौ दिनैनिफ्राय बोखांना लाफिनो नोंसिना रंजिता हाग्रा गेजेरावसो नागिरफैनांबाय जों गोलैलांबाय खाथिबो गोदान आलासि नैबे लामानि बै नुहुरनाय गामिया आंनि गामि बुंनो थायो आलो गोजोन बै सोमखोर गामिया आंनि गामि मालायनो आदा
Iya. Iya. दंफां फुलि गायनाय एवदों आरो नै फरेस्टनि दंफां फुलि रायजा गायना होगोन आरो फरेस्टनो सब बाथौ मन्दिराव बाउन्डारि होगोन ना गिदिर बाथौ मन्दिर जागोन आरो बाथौ मन्दिर बेहाय आश्रम गुवाहाटि गसकनि खोलाहा बेयाव आश्रम बानायगोन आरो सेन्ट्रेलनि स्कुलबो जागोन गाहायाव गामि गोजा जायगायाथ' मोजांथारनो हरै गाहायसो हरै हाजोनि गाहायाव समान आरो बाथौ मन्दिर गासिबो नै आश्रम जागोन आरो बेयो अल आसाम बाथौ धोरोमनि मोजां आरो जायगाया आरो बाथौ मन्दिरखा बेयावनो रायजोफ्रा मानियो आरो आर'ज गाबो बावनो बे गामिनि बाथौ मन्दिर बे गामिनि नोंना गामि गोजा आरो बर' गामि स्कुल जागोन आश्रम जागोन अल आसाम बाथौ आश्रम जागोन आरो बेहाय स्कुलबो जागोन जागोन आरो नै बाथौ आश्रम बरिया गामि नै बर' गामि हाजो बिसि खायदोंमोनलै बला दंफांजों बर'नि मा होनो बलाखौ मा होनो बला दंफांखौ बलाखौनो होनो बरा नङा बान्दिया हैलायबाय दं रन्जिता ना रन्जितानि न' रन्जितानि न' आरो नै गयफ्रा फाथैफ्रा ग्रोम ग्रोम बर'आनो गोजान बर' गामि खाना फैबाय हा एकदम हाजो सायाव नागिरना मोना ना सोरनोबा नांगौबा फानगोन नै बेखौ फानगोन आरो सोरनोबा नांगौबा नै बेजों लामा बे लामा डाइरेक्ट बाथौ आश्रमाव थांग्रा लामा जागोन आरो बियो ओरैबो लामा नै नैबेखौ सोरनोबा नांगौबा फानगोन आरो नै बे फानगोन बैखौ फानजोबगोन माने सोरनोबा नांगौबा नै बे लामा नै लामा बरिया नुजोबखायो बे मियादि थिं दुमनाया मियादि हा लामा
मियादि गोजा बे थिंदुमना मियादि बर'फोरनि गोजा नै बर' गामि गोजा नै सोरनोबा नांगौ फानगोन आरो नैबे हाखौ सोरबा बायनो गोसो जादोंबा नै बै न' नुहुरनायाव नैबे गाहायनि न'आव आसार थाव मा नांगौ मोनजोबो आरो बर' गामि गोजा बर' रोङा दै बर' गामिबाबो बे लामा नै बानायगासिनो दं आरो एकदम बाथौ आश्रमाव थांग्रा Assam is the land of Honkar Azan. For others, Assam is the land of Honkar Madhav. But Assam did not begin with saints. Long before Srimanta Honkardev, Madhavdev, or Azan Fakir, this land belonged to its first peoples, the Boro Kachari civilization, the Dimasa kingdom, the Sutia kingdom, the Morans and Borahis, the Karbis, Tiwas, Rabhas, Deuris, Sonowal Kacharis, and in the hills, the Garos, Khasis, and Jaintias. These were not scattered tribes. They had land systems, rulers, languages, and traditions. They lived by nature, ancestors, rivers, and hills. That was their faith. Even the Kos kingdom rose from the indigenous roots before adapting new religious paths. Yes, Srimanta Honkardev, Madhavdev, and Azan Fakir shaped Assam's culture, and that matters. But they built upon a land and that was already alive with culture. Assam was indigenous before it was religious, and that foundation still stands and will stand long after the election slogans are gone. And that is Assam's truth. जो हमें टारगेट करता है वो नहीं जानता है चकमा कौन है, देव बर्मा कौन है, त्रिपुरा कौन है, कोलोय, बीजो, नागा कौन है। वो नहीं जानता है कि हम कौन से धर्म से हैं। जो अंजल चकमा के साथ हुआ सबको खराब लगा। और पहली बार मैंने देखा कि अगरतला में जो नॉन चकमा, देव बर्मा, जवतिया, रंगखोल, कोलोय, वो भी अपने चकमा भाई के लिए बाहर निकले। एक जोधा थानसा इसी को तो बोलते, क्योंकि आज एंजल चकमा के साथ वो जो हुआ है वही चीज किसी और के स्टूडेंट के साथ भी हो सकता है। ये पॉलिटिक्स नहीं है, ये पॉलिटिक्स हो ही नहीं सकता, क्योंकि जिन्होंने अंजल चकमा को मारा उनको मालूम नहीं था कि वो कौन से पार्टी को वोट करता है या नहीं करता। उन्होंने उसको, वो जानता नहीं था कि अंजल चकमा का धर्म क्या है। वो नहीं जानता था कि अंजल चकमा कौन से नॉर्थ ईस्ट स्टेट से निकलता है, मिजोरम से है या त्रिपुरा से है या नागालैंड से है या आसाम से या अरुणाचल से। उन्होंने अंजल चकमा के ऊपर हमला किया क्योंकि अंजल चकमा देखने में उनसे अलग था। ये लोग हमें हमेशा ऐसी टारगेट करते हैं, कभी मोमो बोलकर, कभी बहादुर बोलकर, कभी चाइनीज, कभी चिंकी बोलकर। लेकिन हमें अब विचार करना चाहिए कि ऐसा क्यों होता है, क्योंकि हम लोग के बीच में यूनिटी नहीं है। और जिस दिन हम लोग एक हो जाएंगे ना, जब अगरतला में लोग निकले, जब दिल्ली में लोग निकले, जब नागा ने सपोर्ट किया, बोडो ने सपोर्ट किया, त्रिपुरा स्टूडेंट्स फेडरेशन TISF ने सपोर्ट किया, देहरादून से त्रिपुरा स्टूडेंट्स एसोसिएशन ने सपोर्ट किया, तब चकमा अकेला नहीं रहा, चकमा के साथ सब जुड़ गया। और इसको बोलते हैं वन, इसको बोलते हैं थानसा, इसको बोलते हैं एक जोधा, इसको बोलते हैं मुनखान। गोदान बोसोर 2022 मायथाइनि थाखाय आं बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। थांनाय 5 बोसोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जि सरकार सोलिदोंमोन, बेवहाय आं सासे मन्थ्रि हिसाबै खामानि मावनायनि सुजुग मोनदोंमोन। गोबां बिथिङाव आसामाव उदांस्रिनि उनावहाय बयनिख्रुइबो बांसिन साक्सेस जे बे 5 बोसोरावनो जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होननानै बुंबा आसामाव दिनैहाय जेरैबो बिथिङाव जौगाखांनाय फैबाय। आं मिजिंथियो गोदान बोसोरावबो जाखांबोनाय जि इयुन जोलै हान्जानिफ्राय लानानै गासैबो हारि माहारि आरो गासैबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय आसामा जेब्लायबो गोजोनथाव खौरां लाबोगोन आरो जौगानाय लाबोगोन। बयनोबो गोदान बोसोरनि खेबसेबाव आरोबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय, खुलुमबाय। खुलुमनाय जासिबाय। गोदान बोसोर 2022 मायथाइनि थाखाय आं बयनोबो आंनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। थांनाय 5 बोसोराव डक्टर हिमन्त बिश्व शर्मानि दैदेननायाव जि सरकार सोलिदोंमोन, बेवहाय आं सासे मन्थ्रि हिसाबै खामानि मावनायनि सुजुग मोनदोंमोन। गोबां बिथिङाव आसामाव उदांस्रिनि उनावहाय बयनिख्रुइबो बांसिन साक्सेस जे बे 5 बोसोरावनो जोङो मोननो हादों होननानै जोङो बुंनो हायो। मानो होननानै बुंबा आसामाव दिनैहाय जेरैबो बिथिङाव जौगाखांनाय फैबाय। आं मिजिंथियो गोदान बोसोरावबो जाखांबोनाय जि इयुन जोलै हान्जानिफ्राय लानानै गासैबो हारि माहारि आरो गासैबो थाखोनि मानसिफोरनि थाखाय आसामा जेब्लायबो गोजोनथाव खौरां लाबोगोन आरो जौगानाय लाबोगोन। बयनोबो गोदान बोसोरनि खेबसेबाव आरोबाव गाहाम हामलायनाय जासिहरबाय, खुलुमबाय।